जतन फुंकाहाम विशेष खैये जे मिया कुमलों एरिया जे तुम खालाई दंमनी अब हठात खालायै जों खोनागामिया जे बीजेपी नि मीटिंग दं होननानै जरा कुमलों आमचायो बीजेपी दंनाय रक बरकनि बेलबारि आरडी ब्लक नि जे गोविंद हल लागो बंनि मीटिंग दं होननानै जों खोनामानि आबा हायकिना और जों एरियाव जतन खोनाय दङ नाकि और बीजेपी दुइबार यांगो शहीद देबरमानी दल ताई आयांगो निर्मल देबरमानी दल होननाय जों प्रकृत जेटा खोनाय दङ माने गोसो गुबै मिथा जों सैमा तामखौ जों जेटा बास्तव खोनाय दङ माने अब हायकिना जे खोनाका गोविंद हल नाकि जे निर्मल देबरमानी ग्रुप आरो मीटिंग खायफैयो होननाय जों खोनाका अबनि बागै ओ जे निर्मल देबरमा मीटिंग खालाय दंमोन जागाव थाङै किछु संख्यक दुष्कृत्य हायके बंनि जारा जों बीजेपी साबुतारन आबलतयै बुत खालायखानाय जों खोना आबनो रोगै हठात खायै बरक वान चुका बरक खोनाका आबजे नाके तिप्राम थानि दल बरन थाङा आक्रमण खालायनो बरक आबाके प्रचार खायनो जों खोना फियाबा आंबो सानामो जों माने नंनि दल एडजास्ट थि तंनि आबो तो चिनि जाना जों तिप्राम थाखाय दङ आबो चिनि कुनो प्रब्लेम या चिनि कुनो दाइया बने बागे आं नायनि माने निजरा नुचेनर सामलगे तनमानका आबो नंनि बेपार सामलगे तननि आबो नंनि बेपार फियाबा हठात खायै ठीक 6টা থেকে 6:30 आचमसा 50-60টা বাইক आयं टाकार जला कुमलों बेलबारि मानदाय जत मिलाय थुमलाय फैयै और सेंटिगेट कुमलों सेंटिगेट चिनि जरा जे और चिनि और चिनि जे यूनिट दं तंलायमनि बरक सब समय और गैदरिंग दङ प्लस बंनि बाइक साइक और बाथाग्रा खेला दुला खायलायै दंलायमनि और जरा बरक बाजार हजार खायलायै बाजार ताजाराव बेरायलाय थांजागा आजमसा खाली और जगह मात खाली बाइक रक गाड़ी रक रुंजाक आबनि सुजुगो और जों खालायमोनखा जे खरकसा रवि देब्रमा हनै राधाचरणी बनी और मोबाइल मानखा बो नाकि बरफ बांगिया बा तामुंगिया बहुत जत मेसेज रो अब हाइक मोबाइल को बिनि मानखा मानै ताबुक बन बो आईपीएफ दिनि केबो बो बीजेपी बे लिंक आईपीएफ ते लिंक अम हाइके सुजुक नाहारै बाइक सबाय रेखा बाइक और सप्ताह हाय बाइक खाली तंगमाने ऑटो तंगमाने स्कूटी रख तंगमाने आबा हायदोना सुजुगो खाली माता खाली बरक अतको सबाय खालांगा एकाय चिनि बरक आफर केबो करै बरक बाजाराव जतन तंलायजा फियाबा आबनि थांतै बरक चिनि खाजिरमुराव चिनि तिप्रामथनि जे पार्टी अफिस तंगमानि आरो बरक याग लांखा बिसिङाव पेट्रोल सारै हरै कलांखा बरक आरो ताला रजा गलदि जानदला चिखागे जानदला तिखे पेट्रोल लखलाय हरै बरक आरो हर फानां खालामोमोन ताई अब सिमिया जों शान्तिनगर हेका आथ्रका आरोबो पेट्रोल लखलायनो पार्टी अफिस सबै कलांखा हर आदां मादाव बरक असरमान जनाव ओंखाय ताइबो अबस बाय सिमि थागलिया अर जे सेन्टिगत बरक बुम रखा है कहताई सिलाई कोका और जों सिलाई नि कारक मानका पेट्रोल बुम रखा सिलाई नि कोका माने चल दे चिनि पुलिस नि याको व्यापार हजाक चिनारा आईबी तंगना दिन याको व्यापार हजाक अब हाइके असय एरिया वा आतंक खाइ तनमनि एरिया वा आतंक खाइ नष्ट खाइ माने जरा चिनारा तंग कसम तंगनाय चिनि पब्लिक रनो मा हाइके खैरेन खाइमनि अबनो जों तिनी जों सिद्धांत खाइनाय मीटिंग रिंजाक
जों जुदि अबहाय जुदि असय जुदि हाय हाय दं हांखाय त्रिपुरा मथा याकुं याक दिग्रा जाग्या खाजाग्या बने बगे त्रिपुरा मथानि चिनि যথেষ্ট ताबुक जों एरिया ताबुक चिनि स्ट्रंग न बने बगे जों चैलेंज खायो हिमत जुदि दं हांखाय ताइ वइसे जुदि अबहाय जुदि खाय मान हांखाय मा नायनाय जों दिनै मीटिंग खाय डिसिजन नाय अबहाय जुदि हांखाय दुष्कृतिकारी रखन पुलिस जुदि एरेस्ट खाया हांखाय जों खोनानि बिसिङाव दिनैनि बिसिङाव जुदि एरेस्ट खाया हांखाय खोनाबा सनिनि बिसिङाव जों थाना गेराव खायनाय ना हइले सालचन बगे खुमल गाम चाय जों बन्दा गनाय बने बगे जों सागलाय दवा दिनै जों पार्टी बाय जब तक चिनि जेता चिनि हाई लेवल पार्टी नि जेता नांगुकमानि बाय जों कक सालायनाय कक सालाय तामंनाय ताबुक जों थानाव थानाय कक सानाय अबहाय जुदि कुनु किसु जुदि अबहाय केबल जुदि एरेस्ट खाया बा दुष्कृति रुतुगति खलैया असय असय कुनु प्रॉब्लम क्लै एरे ओ शांति शृंखला एकदम काहाम पुलिस हाय का जारा चिनारो तंग कसं तंगरा कुनु प्रॉब्लम क्लै एरिया रिपोर्ट असक दिन कुनु क्रै हठात खाय अमा खायमा जागा जों ताय आजखै तंगया बने बगैना आं तिनि नं मीडिया नि बिसिङै सारा त्रिपुरानि जारा जे बीजेपी खायनिं तंग सारा आईपीएफ ति त्रिपुरा मथा खायनिं तंग नरं तिनि मेसेज दवा तंग कसं तंगनाय बर रं थने बा गबन मेसेज दवा कारण जों असय असय ओ भाई खुमलंग जे तंग कसं तंगनाय रक बा जारा जों जारा ऑफिस आबदाल खाय तंगनाय रक बाजार खुदार खाय तंगनाय रक बंनि थिनि अमहाय मेसेज खायमेता सबायतों अमहाय तंगथानि किरि करा तांथों बनि बगैनो जों सो पुलिस रक एरेस्ट माखायनाय जदि खाया हांखाय जों अबनि परिणाम जों खुमलंग ताय बदिया जैसे जैसे माने पुलिस रक जदि मानिया हांखाय पाब्लिक रक जों थांनो सहयोगिता पुलिस रक सहयोगिता नाय बरनो जों जैसे जैसे रमित लांनानै रमिना हानायनि बागै जों पुलिस रक दरखार जों पाब्लिक हमखानाय बनि बगैनो जों मीडिया नि बिथिं तिन अबन साखलायो रेडी तंदि बी केयारफुल जों जतन रेडी जों अमहाय पदक्षेप नाय दङ बनि बगैनो मीडिया नि बिथिं जों साखलायो बिसकमा जतन हामबाय